Laga Wazai. Oi, karena masa minta kelebih beria. Wazai, laga. तो गाइस दिनै आरो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय थ' मैयाथ' जों हाबा जानानै फैबाय जेनेबा गोरबोमनियाव बिसिनि हाबायाबो बायबाय थ' गोबाङानो आरो मोनसे बाथ्राखौ सोंहरगासिनो जुरि आब'नि हासबेन्डआ हौवाया माबायदि मानो देखायाखै होननानै एक्सुवेलि जेनेबा नों हाबाया माबायोबाथ' जेनेबा बेयाव नोङो बांसिन दरा गोदान हिनजाव गोदान जेनेबा बेफोरो हौवा गोदान हिनजाव गोदाना खुगा खोबनासो थाखायो नालाय लोगोफोरथ' बिदियाव नोंथांमोनहा बहा फेस नुनोना थ' नुगोन मालाबा मालाय जुरि आब'आ गावनो भिडिअ बानायग्राखा नालाय भिडिअ बानायनानै देखायगोन बे मालाबा नोंथांमोनहा नुगोन आरो ना टेनसन लानाङा ओमफ्राय दायो जोङो मायाव थांनो नागिरदों थ' गोरबो मोनानावनो थांनो नागिरफिनदों जोङो दायो थ' दा अमा बुथारदों आरो ना हाबायाथ' मैया बायबाय खिन्थु दिनै खामानि मावनाय मानाय बेफोरखौ जाहोयो नालाय थ' दिनै एसे जमा जागोन नालाय थ' बेयाव अमा बुथारदोंनो 62 केजिनि नामा थ' बेयाव लिंहरदों जानो थ' जोंलाय आरो ओरैनो मोनजाबा गारखाया होननाय बायदिसो जेनेबाथ' जानो थांलायनोसै थ' जियानो जा जोबजासिम नायदो भिडिअखौ दे माबायदि जायो लोगोफोर दे थ' मैया थांफिननानै दिनै मोनफैफिनलायबाय होननायसै ना दाथ' हाबा साबा जोबस्रांजोब्बाय नालाय थ' बै नैबेयाव मानसिफोर दङ दा नै खस्थ' मावनायफ्रा मानसि बुरजा सामलायनाय नालाय मैयानि दिनै जाहोगोन आरो बेयाव अमा बुथारदों दहाय 64 ना 62 केजि ना बेसेबां ओइ गिरि बेसेबां खै केजि जानाय बिदिनो जाहैगोन नामा 60सो जायो ना बेसे जायो नोंलाय मिथिया वेदा अमानिया खै केजि जानाय दासो उन्दुनानै फैदो बे देन्जार बादोलखा नै दासो सिखारना फैदों मानसिया बिमा माबा जादोंमोन नोंसानि मारै माजै जाखो नै लांमारदो लोगोफोर एकदम थैयानो थै दा देखायनोबो हानाय नङा मोजां देखायबाबो माने दा माबा नाङो नालाय स्ट्राइक नांनो नागिरो आरो येलो डलार फैलायबायनो नागिरो थ' एकदम खर'आनो रिजिदों नामा हाबदों माबाया बे गय हाग्रा गैया होमबा जेनेबा बिनि बिजौआसो माने खाफालाव हाबदोंलै पुरा गय हाग्राया औ गिलिर मोनसे गिलिर डाइरेक्ट हाबखादो ओरै थुथानासो गोलैखादों थ' लोगोफोर नै जोंना लोगोनिया मा होनो बिमानिया बेयाव एसे माबा जाबाय एकदम बौखाना ग्रोब हाबखादोंनो थै बिराद गदोंना देखायनो हानाय नङा दङ खिन्थु फट' भिडिअफ्राबो खिन्थु देखायोबा आरो आंनाबो एसे प्रब्लेम जानायनि भिडिअआ ना जों दा सुपारि जानो नागिरदों ओइ नै पेन्डेल सिङाव बेयाव ज'नो ने सुपारि माने मिथिना मिथिया नोंथांमोनहा मिथिला आङो माने आथिं अमानि खोमा बिबु बायदिसिना आरो ना ओइ मायाव मा दिनै फ्रि नालाय गोजा लायनो नागिरदों गोजा डाइरेक्ट बुंखादों आं लोगोफोर मानो होनबा रायजोनि खामानि मावनायफ्राव बेफोर खस्थ' मावग्राफोरनो होनो गोनां जाखायो नालाय लोंग्रा लायनो नागिरदों आरो गोजा सुपारि जा सुपारि दरसे थ' जोङो दा जानो थांनि लोगोफोर ओइ नैबेयाव मानसि बुरजायाव थौ बे गोरबोआ मा होनो लोंग्रा लायनो नागिरदों आरोना एसे गोजा मा होनो खस्थ' मावजोबनाय मानसि नालाय एसेबाबो जेनेबा एलकहलफोर लाना इन्जय खालामनो लुबैयो बेनि थाखाय लायना फैगोन दायो गोबार सुपारि माखौ नों मिथियाबा नै आथिं खोमा बिबु गासै थाजोबो माने हारा बायदिसिना ओमफ्राय नै सुपारि जाग्राफोरखौ नायदो ज'नो रायजोनि खस्थ' मावनाय मैयानि नै ओमफ्राय जोंबो लोगोसे ना मा होनो बैया सुपारि होनो लोगोफोर सुपारि नोंथांमोना मा होनो बेखौथ' मिथिलासै आं ना जोंलाय ओरैनो सुपारि होनो बिदिनो बेनोसै जानोसै होनलायनो
बे बोराया रोजाब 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 आय दासो ơi